जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे बेंटल ओनसोलाव बे राग मिउजिक एकाडेमिनि बानजायनायाव मोनसे वर्कशप खुंनाय लानाय जादों। बेयाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। खोथाया बे जाहैबाय दिनै जोंनि बे ओनसोलाव नायोब्ला दिनै जेनोखि मिउजिकनि मोनसे स्पिरिट, बे स्पिरिटआ दिनै बिराद जौगानानै फैदों। एसे सिगांनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनानै नायोब्ला बे ओनसोलाव मिउजिकनि बेबायदि परिबेस गैयामोन आरो बेबायदि सोलोंनायनि जेनोखि दिनै उन्दै उन्दै 7 बोसोरनिफ्राय लानानै गथ'फ्रा दिनैहाय बेहाय बाहागो लाफैदों। बियो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव आरो मोनसे मोजां पजिटिभ बा मोजां थिंकिंआव फैदों होननानै जों सानो। आरो जेरैबायदि ओनसोलाव परिबेसा सान्थि फैबाय, बेबायदिनो दिनै बिभिन्न लाइनाव जों दिनै गथ'फोरनिफ्राय लानानै गिदिरसिमा गाव गावबागाव लाइनाव जों खारनायखौ नुदों। थिग बेबायदिनो दिनै बेंटलाव दिनैहाय फाइनाल बा जोबथा दिनै मावबादा, बे मावबादायाव जोंनि आलासि हिसाबै दिनै मिना दैमारि बायद' बिथाङाबो दंफैयो आरो बेजों लोगोसे लकेलनि CRPFनि एसिस्टेन्ट कामान्डार अनिल कुमार बिथाङाबो दंफैयोमोन आरो गोबां बेबायदिनो आलासि जोंनावहाय दङमोन। स्पेसियेलि आं गोजोननाय मोनदों दिनै गथ'फ्रा मा सोलोंदों, गार्जेनफ्रा दिनै बांसिन कनसियास जानायखौ आं नुदों आरो थिग बेबायदिनो गथ'खौ जेरै गाज्रि लामाजों बेबायदि उन्दै समावहाय बिभिन्न गाज्रि खामानियाव गेलेयो, बेखौ मोनसे डाइभार्ट खालामनानै दिनै गार्जेनफ्रा सिन्था खालामनायखौ नायोब्ला निस्सय जोंनि बे ओनसोलाव बारा गोबाव नांला 2-3 बोसोरनि उनावनो गोबां बेबायदि जोंनि जेनोखि कालचारेल लाइनाव आरो क्लासिकेल होननानै बुङोब्ला मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोखांनांगोन, क्लासिकेल गैयालासे गोबां मानसिया मेथाइ खनो, थिग बियो दिनैनो सिखारो गाबोननो गोमोरो मैखुन बारनाय बायदि। बबेबा गावनि गारांजों मोनसे मेथाइखौ लानानै टप बियो सिखारबाय, गोमोरबाय। खिन्थु क्लासिकेल होननानै बुङोब्ला जेरै गथ'फ्रा ABCD सोलोंनानै MA BA फरायो, थिग बेबायदिनो क्लासिकेल लायोब्ला जिखुनु बियो मोनसे जेनोखि मिउजिकनि बिदै बेखौ बिथाङा मोनगोन आरो बियो दिदोमै, जुदि मोजां गायक जानो हायाब्लाबो मोनसे जाज बा मोजां मोनसे बिसारगिरि बा गावखौनो मोनसे बेबायदि एंगेजआव थानो हानायखौ जोङो नुगोन आरो। गोजोन्थों। एक्सुवेलि आं जोबोद मोजां मोनदों। बेखौ जों सिगांनिफ्राय सानदोंमोन, नाथाय बेखौ जों मावफुंनो हायाखैमोन। दिनै बे वर्कशपखौ, मिउजिकनि वर्कशपखौ जों मावफुंनो हानायखाय जोबोद जोङो गोजोनदों आरो साबसिन जोङो गोजोनबावगौमोन जायखौ जों हांख्रायदोंमोन बिसोरखौ जोङो आरोबाव जुदि जोङो आलासि महरै जोङो नुयोमोनबा साबसिन गोजोननाय थागौमोन आरो। बे वर्कशपआवहाय साबेसेसो माने बाहागो लागिरिफ्रा बाहागो लादों? बेवहाय 130 नि एसे बारबाय आरो एबार। बे वर्कशपनि गेजेरजों जोङो बेबायदि जोङो मिजिं थिदों जाहाथे जोंनि इयुन जेनोखि जेनेरेसन बिसोरो अनेक माने बिसोरो जौगाबोगोन, बेखौ जों मिजिं थिदों आरो। जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव जोबजासिमाव माबायदि आलासिफोर मोननो हादों? आलासिफोर हिसाबै माबायदि मोननो हादों? जोङो जागायजेननायनिफ्राय दिनैसिमाव जोङो माखासे जोंनि जेनोखि वर्कशपनि टाइमाव जोङो मोनबोदों, जोङो जायखौ जोङो एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि जोङो आलासिफोरखौ जों मोनबोदों। दिनैनि बे वर्कशपखौ सानबानि थाखाय गरम बन्द'नि समाव लानाय जादों। दा बेबायदि वर्कशपखौ फैबाय थानाय समावहाय गरम बन्द' नङाब्लाबो सम सम लाबाय थागोन होननानै मिजिंखौ लाबाय। जों बेखौहाय जोङो नाजागोन। जोंनि बियो एखेबारे जों बेखौ जोङो देग्लाय जोङो बेखौ सेथि हिसाबै जोङो खालामदों। बेनिफ्रायसो देरसिन अरसिन जोङो बेखौ खुंनो थाखाय जोङो नाजागोन।